Ang gilas ni los mulung deh, dah lumbai. Lumbai, arah. Kami sengrapper, sklapper, gasibo dengjobo biyaw. Hi guys, welcome back to my channel. Gaसिनिसिमबो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। जों दायो नै बैसागु मोसानो ओंखारबोबाय। स' नोंथांमोना बैसागु मोसानायखौ नायलांबाय थादो। आंजों लोगोसेनो नै सासे जों दायो थांबाय थादो। नोंथांमोना नायलांबाय थादो। दासो ओंखारबोदो। टाइमा 1:30 जाबाय। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबोर इन्ट्रेस्ट नांगोन। दिनै फार्स्ट डे जागोन बैसागु मोसानाया। नायलांबायल' थादो। हाय बुंहरब्रा। हैनि गोरनायाव लानांगौआ माबासो लादो आरनाया। दायो र' बैसागु मोसानायाव बिग्रायला बिथाब जादों। जाखिनि मोजां ड्रेस गानबोदोंना सब बिरलांजोबगोन दा। बेबायदि अबस्थायानो जानाय नङा जों दायो। ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांगोन। हाय लोगोफोरा थांजोब्बाय माखासे जों सानैल'सो दङ थांगासिनो। जों सानैमोन साथाम जाबाय। जों टटेल दायो साबा जाबाय। बिदाफोरदो मोसानो थांनायनि मोजाङानो बेलेग। हिर'आ लाजाया ओरैबायदि डेन्जारसा। हिर' मोनफैबाय जों मोसानाय जायगायाव। गय बेपारि दै मोसाग्राफोरा बेफोरसो। जोंनि दिङाखौ दावबागोन नों जेबोला। गुबुन मोनसे न'खराव मोसाहैलायनोसै। मबाइल जुगालाय न'खर थांगोन न'खरबासो थांबायना। दे बिदिनो फायदो। ओइ बाव लागासि बिथ्र। ओइ बाव हाला हो। Oke Longbar, Borea mosabaय नों। बेफोरबायदि इन्जयखौ बहा लानो गाइस। बेबायदि बैसागु बोथोराव लायाबा मोननो थाङा इन्जयमेन्ट। एक्टरा वाइदे लासै लासै ओंखारबोदोंनाय नै। ट्रेडिसनेल दामजु लानानै बेबायदि इन्जय खालामो गाइसफोर। नायदो Mesaya, laga.
नै दुब्लि थाबायलांसिगोननो नै बिथाङा जाहा गासिबो मोजाङै दङ बिदिनो जुगे जुगे रंजाबाय थानो मोन्थों नै नै गामिनि सेंग्राफोर सिख्लाफोर गासिबो दंजोबो बेयाव नै खालमानसि माबा होनांगौ बेनाराव Foto sampai kambai, daya tangisi, dubli. Mesai birat mengbay. Sampai daya, gubun moनसे न'खराव थांगासिनो मोसानो. Itu berat memang ini, siap. Samsung itu nanggo, kamera macam saya. Naila mereka berat interest video dengan pura naik video kejelaskan naik. Naik sengra pura, itu. Aina. Hero mana para, lazak ya. बैसागु बोथोरनि माबाफोर बुंगोन नामा नोंथाङा? जोबोद मोजां मोनदों मोसानानै गाजा गोमजा आलो गोजोन रायजोफोरा नै सासे थैनायनिफ्राय थांखाबाय बैसागु मोनजाबाय नै बिराद इन्टारेस्ट नांदो दै इन्टारभिउ दे मा बुंगोन खुलुमबाय आरो मा बुंगोन नोंथाङा मा बुंगोन नामा मा बुंनो आं दा गिलासनिल'सो मोलोंदो दा एसे बारा मोलोंबावगोन होबावगोन नामा नों स्पस्ट ओंखारगोन ससमाखौ लाग्रोलाय मा बुंनांगौ बैसागु बोथोरनि रायजोनिसिम हांलायहरदो रायजो राजासिम हांख्लाय हरला आं दा जाय लोंहोयो बिसोरनाव थांगोन आं लिंहरबानो जाबाय जागोन दा हराव मोसाहैगोनबा नों मोसाहैगोन दा जोंफोरखौ हांख्रायनानै लिंहरनाय दोङो जों दा नुजाथि हैनो हायाखै लिंहरनायमोन रागा जोंगासिनो बिदिया फन दा जों थांगोन दसे थानानै मोना इन्टारभिउ होन नामा नों बैसागोनि माय एसे हांलायहरदो ससमा गानग्रोनाला ससमाया सिंगा ससमा गानग्रोनानै दे बैसागु बोथोरनि एसे हांलायहरदो दिनै बैसागु बोथोराव 2 अक्ट'आव जोंहा गामि फोरबोआव गासिबो रायजो राजा सिबियारिफोरा मोसानानै मुसुरनानै गासिबो जों रंजा बाजा रावजों रायजायालासिनो जों गथ' गथाय न'खरनि बिसि फिसाय जानानै जों दिनै मोसादों मुसुरदों बेनि थाखाय नै दा आं सेरजा दामगोन सिफुङावनो दे मोसाफैनोसै थांबाय नै दाउ फैयो नै आदैया सिफुं लादों सिफुंखौ सुनो रोङा बिथाङा देलाय सुना हरलाय गाबसै आं मोसादों बैसागो रंजालि बैसागो माने बोसोरा खनसेल'सोथ' जोंहा रंजानाया माने गासैबो माने सेंग्रा सिख्ला बोराय बुरि ज' जानानै जों मोसादों आरो बैनाय बिदि बायदि लोगो नै बिराद सेंग्राफोर दं नै जों गामियाव नाय बिराद सेंग्राफोर दंलै नै बिराद मोसाबाय नामा नोङो बिराद मोसाबाय मेंबाय नामा हिर'फोरा लाजायानोखा सोरबाफोर आंखौ फसायदोबा कमेन्टआव खोन्थाहर नांगौबा डिसक्रिपसनाव नाम्बार होना दोनगोन बिनि बैसागो रंजानायाव अखासो फैबाय गाइस मा जागोन अखा फैबाय अखानि थाखायनो फैफिननांबाय न'आव फुरा मेंबाय
जिरायनोसै दसे बोरै नुदों नै आर'नाइखौ बरिया नुदों ना गाइसमोन ini kalara belek angnya kalara belek bida bifang ek belek belekane arnaya agor borian ude laga barende full dini sini dasahang deng okaya okaba begarakai mosanaya जों अखा सिजानो बानानै न'आव फैनाय जाबाय नै मा जाबावगोन बैसागु मोसानो मोनबावगोन ना मोनबावला आगारगोन सेंग्राफोरा जोबायनो मोसा मोसा फल' खालामना दुइस' जोन खालामना होलाय आंनि हा ब्ला अखाबाबो गारा मोसाबाय थागोन गाइसमोन ओइ रानि सोर नोंहा भिडिअ खालामना हा भिडिअ खालामनो भिडिअ खालामना होनदों माबा रां माखो गिलासफोरा अखाबाबो गारा मोसानायखौ गाइसमोन अखाबाबो गारा मोसाबाय थागोन बे गोजौआव थिखांना जागोन नै बोथोरा इदि जाबाय नै इदि जादों बोथोरा malanfay serta damnay bilya manusia ha woi malanfay serta dam keneng hausan dia Or bawa gara menate bawa gara okah bawa gara mosabain thagोन laga woi ভুল যাবাই আমার ভুল হয়ে গেছে ক্ষমা করে দিও ভুল হয়ে গেছে আমার ওই নংসর সাজি सोर सासे लाबो नोंलाय सोर सासे बैसागुआव अखा हाबाय मोसाबाय थानाय समावनो अखा हाबाबो मोसागासिनो नै आरो साथा लागासिनोसो